Hi, आं मुन्दु बसुमतारी दिनै आं क्लास 10 नि एक्सारसाइज 1.2 नि कुइसन नम्बर 3 खौ सल्व खालामगोन। सोंनायाव दं रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै गाहायाव होनाय रोग' अनजिमाफोरनि LCM आरो HCF खौ दिहुन। नैफोर रमान नम्बर 1, रमान नम्बर 2 आरो 3 आव होनाय रोग' अनजिमाफोरनि जोङो LCM आरो HCF खौ दिहुननांगौ। LCM आरो HCF खौ दिहुननांगौब्ला जोङो गिबियाव जों मा खालामनांगौ 12 आरो 15 आरो 21 बे मोनथाम अनजिमानि जों मा खालामनांगोन गिबियावनो रोदा सानजाबगिरिफोरखौ जों दिहुनना लाग्रोनांगोन। नाम्बार 1 जों सल्व खालामनोसै गिबियावनो। जोङो बेहाय 12 15 आरो 21 बे मोनथाम रोग' अनजिमानि जोङो रोदा सानजाबगिरिफोरखौ जोङो दिहुनना लाग्रोनांगोन। रोदा सानजाबगिरिफोरखौ जोङो बोरै दिहुनगोन जोङो बेखौ नोरैहाय दिहुननाय जायो। जाहाथे 12 नि जोबथा अनजिमाया जोंनिया 2 दङ। बेखायनो बियो 2 जों रानजायो। बेखायनो बियो 2 जों जोङो 2 सानजाब 6 12 मोननो हायो आरो 2 सानजाब 3 6 मोननो हायो। दिनैनि जोंनि रोदा सानजाबगिरिफोरा जाहैबाय 2 2 आरो 3। 2 सानजाब 3 आरो बेखौ जोङो माबायदि लिरनो हायो 2 स्कुवेर सानजाब 3 बो जोङो लिरनो हायो। नेक्स्टआव दङ जोंना 15 खौ जोङो डाइरेक्ट मोननो हायो जोङो 3 सानजाब 5 15 आरो 21 खौ 3 सानजाब 7 जोङो 21 मोननो हायो। दानाबा जोङो बे मोनथाम रोग' अनजिमानि जोङो रोदा सानजाबगिरिफोरखौ जोङो दिहुनना लाग्रोबाय गिबियावनो। दानाबा बे मोनथाम रोग' अनजिमानि रोदा सानजाबगिरिफोरखौ जोङो नायनांगोन जे बेहाय जोङो माबाफोर गोरोबनाय थामहिनबा कमन अनजिमा दं नामा। बेहाय जोंनिया कमन दङ होनना बुंनो थाङोब्ला जोङो बेहाय 3 दङ। 3 बेबो 3 आरो बेबो 3। बे मोनथाम रोग' अनजिमानिफ्राय जोङो 3 आ कमन फैगासिनो दं। 3 आ कमन फैगासिनो दं। बे कमन फैनाय अनजिमाखौ जों मा लिरनो हायो HCF लिरनो हायो। जों गिबियावनो HCF खौ जों लिरग्रोनो हायो। बेहाय HCF of मा जागोन बियो 12 15 आरो 21। बे मोनथाम अनजिमाजों HCF खौ जोङो मोनगोन। बे HCF कमन फैनाय अनजिमाया जोंनिया मा HCF। जुदि बे मोनथाम अनजिमानिफ्राय जों जुदि गोरोबनाय दङब्ला आगोसार दङब्ला बे आगोसारा जागोन जोंनिया HCF। जोङो HCF खौ जों 3 लिरनो हायो। जोङो LCM खौ जों लिरगोन LCM of 12 15 आरो 21। बे मोनथाम अनजिमाजों जोङो LCM दिहुननांगौब्ला जों नायनांगौ जोङो बे आगोसारनिफ्राय जोङो बे मोनसेखौनो जोङो आगोसारखौ बेखौ लाफागोन आरो बेजों लोगोसे जोंनि बाखिखिनि थालांनाय आद्रा थानाय अनजिमाफोरखौ जों गासैखौबो लिरजोबनांगौ। बेहाय दङ जोंनिया 2 2 3 थामहिनबा जोङो बे 2 स्कुवेरखौ जों 2 स्कुवेर लिरनो हायो। 2 स्कुवेर सानजाब 3 खौ लिरबाय बेनिफ्राय हमना ला। बेनिफ्राय जोङो 5 खौ लिरनोसै बेनिफ्राय जोङो 7 खौ लिरनोसै। जोङो जाहाथे जोंना थामा बे मोनथामावबो जोंनिया आगोसार मोनथामावबो जोंना दङ नालाय बेखौ आगोसार हिसाबाव जों लादों। बे मोनसेखौ जोङो बेहाय लिरफिनबाय। बाखि जोङो आग्लायनाय खिनिखौ जोङो बेहाय लिरफिननाय जाबाय। बेहाय दानाबा जों बेखिनिया गासैबो अनजिमाखौ जोङो सानजाबनानै होयोब्ला जेसेबां मोनगोन जोङो बेनो जागोन LCM। बेखौ जोङो नाय 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 4 सानजाब 3 12। 12 जों जोङो 7 सानजाब 5 35। बेखौ जों सानजाबनानै नायबा जों मोनगोन 2 सानजाब 5 10 ओमफ्राय 1 3 सानजाब 2 6 7 5 आरो 3 फैबाय। लाथिख' बेहाय 12 12 2 आफा थाबाय 1 3 बेथ' 4। बे मा जागोन 420। 420 जाबाय LCM बे मोनथाम अनजिमानि 12 15 आरो 21 नि LCM आ जाबाय 240 आरो HCF आ जाबाय 3। दानाबा जोङो नाम्बार 1 नि एन्सारखौ मोनबाय LCM आरो HCF खौ। जोङो दानाबा रमान नाम्बार 2 खौ नायनोसै। रमान नाम्बार 2 नि अनजिमाखौ जोङो रमान 2 आव दं अनजिमाया जाबाय 17 23 आरो 29। दाना बेवहाय जोङो 17 23 आरो 29 बे मोनथाम अनजिमायाव जोंनिया मा बेयो गावनो रोदा अनजिमा। रोदा अनजिमाखाय जोङो बेखौ आरो जोङो बोखावनो हाबावा। बेखायनो जोङो बेखौ जोङो बिदिनो लिरगोन। जोङो जास्ट रोदा अनजिमानि डिफिनिसनखौ जोङो खनसे गोसोखांफिननि जे जायफोर अनजिमाखौ जोङो
से आरो गावजों गाव सानजाबनानै मोनो बेखौ जों मा बुङो रोदा अनजिमा बुंनाय जायो स' बेखायनो जों बेखौ जोङो से आरो गावजों गाव सानजाबनानै दोनो स' बेखौ जोङो से सानजाब 17 से सानजाब 23 से सानजाब 29 स' बे मोनथाम अनजिमाखौ जोङो लिरबाय स' दानि बेनि रोदा सानजाबगिरिफोरखौ जोङो दिहुनजोबनो हाबाय स' दानाबा जोङो बेनि गिबियावनो जों मा खालामगोन बेनि HCF खौ जों लिरग्रोनोसै स' HCF of 17 23 29 स' बे मोनथाम अनजिमानि जोङो HCF खौ दिहुनगोन स' HCF आ जागोन जोंनिया मा कमन बे मोनथामावबो जुदि जोङो गोरोबनाय जुदि मोनसे दङब्ला बेखौ जों लिरनो हायो HCF स' बेहाय जोङो से दं स' सेखौ जों HCF लिरबाय आरो LCM of 17 23 आरो 29 बे मोनथाम अनजिमानि LCM आ जागोन जोंनिया मा बाखि आद्रा थानाय अनजिमाफोरखौ लाफाजोबनांगौ जोङो सेजों लोगोसे थामहिनबा आगोसार बे HCF जों लोगोसे आग्लायनाय बाखि थालांनाय आद्रा थानाय अनजिमाफोरखौ जोङो लिरफाजोबनांगौ स' से सानजाब 17 सानजाब 23 सानजाब 29 दानाबा बेखौ जों सानजाबनानै होदो सेजों 17 सानजाबा 17 थागोन स' 17 जों 23 सानजाबनोसै जोङो 23 सानजाब 17 7 सानजाब 3 22 से आखारबाय 2 3 7 सानजाब 24 15 16 16नि 16 जाबाय बेनिफ्राय 3 सानजाब 1 3 2 सानजाब 1 2 से ओमफ्राय 6 जों 3 जों 9 ओथिंजाय 3 3 जों 91 स' 391खौ जोङो आरो माजों सानजाबावगोन 29 जों सानजाबावगोन स' 9 सानजाब 1 9 9 सानजाब 9 दाइनसिनि से आखारबाय 8 9 सानजाब 3 27 जों जोङो 8 जों 35 जाबाय स' बिजों 2 सानजाब 1 2 ओमफ्राय 9 सानजाब 28 18नि 8 आखाराव 1 3 सानजाब 6 7 स' 9 बेहाय 3 बेहाय 8 जों 3 आखाराव 1 इथिंजाय 7 जों 7 8 9 10 11 स' 10 जाबाय स' बेहाय मा जागोन 1 1 3 3 9 स' LCM आ जागोन जोंनिया 11,339 आरो HCF आ जाबाय 1 स' नाम्बार 2 नि जोङो HCF आरो LCM खौ दिहुनबाय आरो दानाबा जोंना लास्टआव दं नाम्बार 3 स' नाम्बार 3 नि अनजिमाफोरा जाबाय 8 9 आरो 25 रमान 3 आव दङ जोंनिया 8 9 and 25 8 खौ जों मा लिरनो हायो 2 into 2 into 2 बेखौ जों माबो लिरनो हागोन जोङो 2 cube बेखौ जोङो 3 into 3 is equal to 3 square लिरनो हायो आरो 25 खौ 5 into 5 is equal to 5 square लिरनो हायो दानाबा बेहाय जोङो नाय आगोसार अनजिमा दं नामा बेहाय रोदा सानजाबगिरिफोरनि गेजेराव बबेबा मोनसे आगोसार दं नामा बेहाय मोनसेबो आगोसार गैया थामहिनबा जोङो बेनि मोनसेबो अनजिमाया जोङो बेहाय गोरोबलाया मोनसेजोंबो स' बेखौ जों मा खालामनांगोन बेहाय जोङो 1 दङ ना सानना लाजायो बेहाय सानजाब 1 बेबो मा लिरदो सानजाब 1 लादो बेबो 1 लादो स' बेहाय जोङो 1 सानना लानो हायो 1 सानना लानो हायो स' बेनि आगोसारा जोंनिया मा जागोन 1 जागोन थामहिनबा बेहाय दस्रा आगोसार जुदि गोरोबनाय मोनसेबो गैयाबा स' बे 1 आ आगोसार जाखायो स' बेखायनो बेहाय जों मा लिरगोन HCF दिहुनगोन गिबियावनो HCF of 8 9 आरो 25 बे मोनथाम अनजिमानि HCF आ जागोन जोंनिया 1 दानाबा LCM of 8 9 25 दानाबा LCM दिहुननांगौ स' LCM आ जागोन मा जेसेबांखिनि अनजिमा दं स' बेहाय जों मा लिरनो हायो 2 cube into 3 square into 5 square into 1 थागोन स' बेहाय 3 square माने 8 जाबाय 3 cube माने 8 2 cube माने 8 ओमफ्राय 3 square माने 9 आरो 5 square माने 25 थामहिनबा जोङो होनाय रग' अनजिमाफोरखौ जों मोनफिनो स' बे 1 आथ' 1 थाहैबाय
खोनाबा 9 सानजाब 8 72 72 जों 25 सानजाब 9 मा मोनगोन 5 सानजाब 20 आखराव 1 7 सानजाब 5 35 36 2 सानजाब 4 आरो 7 सानजाब 14 लाथिख' ओमफ्राय 10 लाथिख' आखराव 1 7 8 आरो 1 आरो 1 जों सानजाबाथ' बेनो थाबाय so 1 8 0 0 so LCM of 8 9 and 25 आ 1800 जाबाय आरो 80 जाबाय 1 so एन्सारा दिहुनगोन एन्सारा बेनो